हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बराय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं दायो नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनि मैगं बारिनि फिथाइफोरखौ। थाइबें फिथाइ थाइबाय आरोखि ना लोगोफोर जोंना। आं दायो बेखौनो नोंसोरनो दिन्थिगोन, नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। उनाव लोगो मोनफिनगोन मोजां भिडिअनि गेजेरजों। आं मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। बाय।